सालबारि जिल्ला ब्लकनि मोनसे जादों आरो बेवहाय मोनसे जयेन्ट सेरेमनि जानायनि गेजेरजों जोंनि गेजेरजों मा फोरमायदों जोङो दिनै सालबारि जिल्लानि सिङाव सालबारि ब्लक बे कमिटियाव 100निबो बांसिन जयेन जाफैदों गोबां महिलाफोर फैदों गुबुन गुबुन हारि माहारिबो फैदों बिथांमोना जयेन जादों जयेन जानायनि खारनानो जाहैबाय एबार बिटिआरखौ दाफुंनायाव बयहाबो गोसो मोदोम जिउ होनानै आवगायबोदों मानो होनोबा दिनै बिटिआरआ मोनसे गोबां हारि माहारिनि थैजों लिरजानाय बे बिटिआरआ ओरैनो मोननाय नङा गोबां बोसोर दावहा नांबोनानै बा दिनै एनडिएफबि फोरा गोबां हाथियार दैनानै गावबागाव आगोमा जिउखौ बावनानै मोननाय दिनै फरायसा आफादाबो गोबाव समनिफ्रायनो आन्दोलन खालामनानै मोननाय दिनै नैबे बिटिआरआ बेनिखायनो रायजो राजाफोरा मिथिगौ जे जों 17 बोसोरखौ थगायजाबाय थालिया होनना दिनै बिटिआर खुंनायाव जोङो बयबो साखाफारा जानानै आवगायबोगोन होननानै जोंना बांसिन आइजो माहारिफ्रा आवगायबोगासिनो दङ जों बेखौ नुनो मोनदों दिनै सालबारिल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो गोबां आइजोफोरा जयेन जादों आरो जाबावगोन हाग्रामा महिलारि बिफाना बुंदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो 5,000 होगोन होनना बुंदों बिथाङा बायनानै भट देरहानायनि मोनसे सेस्था लादों मोनसे फोरमायगोन नामा बिथाङाथ' बयबो रायजो राजा आइ आफाफ्रानो मिथिखागौ बिटिसि खुंबोनाय दिनै बिथांमोना 17 बोसोरानो जाबाय दिनै 17 बोसोराव मा होदों बयबो रायजो राजा आइ आफाया मिथिगौ आरो बिथांमोनहा हुदा जाबोबाय जे बिदि रायजो राजाखौ थगायनायनि दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआव गोबां थाखा होगोन होननानै थांनाय एमएलए इलेक्सन एमपि इलेक्सनफोरावबो गोबां थगायबोदों बिथांमोना रायजो राजा आइ आफाखौ जाम्बा जाम्बि बेसारा 500 थाखा होगोन होननानै थाङो दिनै बिथांमोना गोबां आइजोफोर बुथुमनानै लांदों 500 थाखा होगोन होननानै सोरबा 300 मोनदों 200 मोनदों बेयाव गामियाव फैनानै दावरावसो जाफैलाबायदों फैबाय थानाय समाव नोंथांमोननि देरहानायनि नोंथांमोना फोरमायगोन नामा जोंथ' 100% देरहाखागोन मानो होनबा रायजो राजा आइ आफाफ्रा जिबायदि नुथाय जों नुनो मोनगासिनो दङ गुबुन गुबुन हारि माहारि आरो दिनै बर' अना बर'आबो जोब्बाय जों दिनै मिथिनो मोनदों अना बर'आबो दिनै जों फुंनि निउसावनो जों मिथिदों जोंनि सेराव मिथिहोदों मानो होनोबा अना बर'आबो जोंनियाव थानाय नंला बिथांमोनाबो गावस्राजोब्बाय दा बेनिखायनो आङो रायजो राजा आइ आफाखौ दिनै बड'लेण्ड निउस आरो बर' निउसनि गेजेरजों आं फोरमायनो सानो बयबो जिरायनानै दाथासै बिटिआर दाफुंनायाव बयबो मावनो थाखाय लोब लोब फैदो जोंनि इउपिपिएलखौनो मदद खालामनानै जाहाथे बिटिआर दाफुंनायाव साक्सेस जायो आं बेखौसो खावलायनो लुबैयो थारैनो बेवहाय सोलायगोन होनना बुंदों बे सोलायमारोब्ला अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि थासारिया माबायदि बिथाङाथ' दानिफ्रायनो बिथांनि थासारिया गाज्रिखासै नों रायजो राजा आइ आफाफ्रा बयबो मिथिखायो मानो होनोबा बिथाङा थाखाजोंसो बायनानै रायजो राजाफोरखौ मिथिं खालामसै दायो थाखाया 17 बोसोरनि दंखायो नालाय बिथांनाव दा बिथाङा गोसोबायदि रायजो राजाखौ थगायगोन गोसोबायदि थाखा फैसा राननानै होनानै लांगोन नाथाय सानबैसो थाखा फैसाजों बायनो रायजो राजा आइ आफाबो एफाबां जाम्बा जाम्बि नङा बिथांमोना थांनो हागौ बिथांनि लेक्सारखौ ओरैनो खोनासंनो होननानै सोरबाया जायगा नायनो होननानै थांदों दाखालिनि 25 तारिखनि जि नुथाय बे नुथायाव जों गोबांनिफ्रायनो जों रिपर्ट लादों जों मिथिदों गामि ओनसोलाव हाबनानै बिथांमोना बुंदों जोंखौ थगायनानैसो लांदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव थाखा होगोन होननायखाय थांदों आरो सोरबाया जि जायगायाव 200 थाखा हाजिरा मोनो गामियाव मावोब्ला बिथांमोना 500 होनायखायसो थांदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायथिदों बेखायनो बिथांनि थासारियाथ' गैखाला दायो बियो फैसा थाखाजों बायनो नागिरगोन नाथाय रायजो राजा आइ आफा एफा जाम्बा जाम्बि नङा बिथांमोनाबो बुजिनो हानाय दंसै दा बिथांमोना नाजाब्लाबो नाजानो हानाय नङा मानो होनबा जोङो 100% सरकार खालामगोन फैबाय थानाय बिटिआरआव जोंनि इउपिपिएलआनो सरकार खालामगोन बियो खाथांखा बेसेबांसो मासि मोनगोन होननानै फोरमायदों ओरैनो एसटिआथ' जेनेबा 40टा समस्तियाव एसटिआथ' नोङो 100% होनबाबो जागोन आरो जोङो 30निबो बारा सिट मोनगोन जों बेखौ रोखा जों मिथिनो हाबाय बिटिसि गभर्नमेन्टआव गोबां करापसन जादों होननानै गोबां गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे थयथ' ओंखारदों अब्ला नोंथांमोना जुदि पावाराव फैयोब्ला बिनि सायाव मा स्टेप लागोन फोरमायगोन नामा
कारापसनाथ' जों केबनि दारैनो जों मिथिगौ मानो होनबा केबानो फोरमायदों बिथांमोननि कारापसनखौ दा बिनि सायाव नायबिजिरनाय जागोन जेब्ला जों बिटिआर राव सरकाराव जुदि जोङो इउपिपिएलआ फैबाय बिनि उनाव जोङो माखासे नायबिजिरनो थाखाय मानसि आगारगोन मानो होनोबा बबे जायगायाव बेसेबां सेंसन जादोंमोन बेफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जोङो मानसि नागारनानै होगोन आरो बिनि सायाव नायबिजिरनाय आयेनासो खालामगोन। गोबां इउपिपिएल ब्लकनि थुबुरनायाव गोबां सुबुं अनजिमा जादों बेनि गेजेराव माबा मोनसे मा फोरमायनो गिबियावनो बड'लेण्ड रादाबसिम खुलुमनाय जासिबाय नैबेयाव दिनै इउपिपिएलनि जे सुबुं बे थुबुरमा बेवहाय बेखौनो आं बुंनो सानो दिनै नैबे समस्ति माने सालबारि ब्लकनि मोनसे बेयो थुबुरमा जुथुमा बेवहाय माने सालबारि समस्तियाव अर्थात गासैयाव बिटिआरनि दिनै जौगानांगौनि थाखाय बिटिआरखौ दाफुंनांगौनि थाखाय जि रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदों बे सोलायनायखौ नैबे समस्तियावबो लुबैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ लुबैनायखौ नागिरनानैनो दिनै मोनफ्रोमबो हारिनि गुबुन हारिनिफ्राय बेवहाय जोंनि आइजो आरो गोबां रायजो राजाफोरानो बेवहाय जमा जाफैदों आरो बेवहाय दैदेनगिरि हिसाबै सोर सोर नुजाथिफैनो हागोन बेवहाय दैदेनगिरि हिसाबै दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि नेहाथारि दङ आरो बेजों लोगोसे जोङो वमेन सेलनिफ्राय मोनसे जोङो डिस्ट्रिक्ट माने भिजिट खालामनानै जोङो दावबायबोदोंमोन आरो नैबे समाव बेवहायबो सालबारिनि बे ब्लकनि सिङावबो नैबे जुथुमायाव जोङो सेन्ट्रेल इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट प्रतिभा ब्रह्म बिथांजों लोगोसे वमेन सेलनि आफादगिरि बिना गयारि आरो आं बेवहाय माने नेहाथारि हिसाबै आं बेवहाय नुजाथिफैदों। नोंथांमोननि देरहानायनि फर्मुलाखौ फोरमायगोन नामा बेवहाय मावलांबाय नुबाय थासिगोन दिनै फोरमायनो साना खिन्थु फैबाय थानाय समाव बयबो जे बे सोलायनायखौ लुबैदों बे सोलायनायखौ लानानै आरो जोंनि नैबे मोनसे आब्रुथि राजखान्थिखौ नोजोर होनानै जे सोलायथारनो हागोन बेखौबो जों साननो हायो आरो फैगौआव जों देरहाथारगोन होननानै जों साननो हायो।